Hello guys, good morning. Dayo breakfast जाखांनानैहाय मोनसे हाजोआव दंफैयो ना बरजरा हाजोआवहाय नै दायो जोङो बरजरा हाजोआव दंफैयो ओमफ्राय खोनानो मोनदों नैबे हाजोआवहाय आरांबादि दंफैयो होननानै ओमफ्राय जोङो बिनिनो अपारेसन खालामनो फैदों आरोना ओमफ्राय दायो जोंना फुरा नै सिलाया मानजिगासिनो दं आरोना नै ओमफ्राय बिनि उनाव फायार एकदमबारे होलायहैसिगोन जोङो थ' आङो जइन जानाया बारा गोबाव जायाखै आर्मियावहाय जइन जानाया दिनैजों सानथाम जाबाय आरोना ओमफ्राय ट्रेनिं होनाखै डाइरेक्ट आं फसायना लांखादों आरोना जक होनाखै दै गाइस माने सिरियास एकदमबारे सिरियास बुंदों आङो ओमफ्राय दायो आंना लोगोफ्रा हरजाय दंहैयो माने एबार एकदमबारे गावलायसिगोन आरोना नै फुरा फिटिं फुरा सेट जोबखासै फिटिं गानजोबखाबाय ओमफ्राय दायो जोङो दसेनि उनावहाय हाजोआव होलायहैसिगोन आरोखि ना जोंना नै एसे खहे जानायफोरखौ लुज जानायफोरखौ मारिगासिनो दङ मानजिगासिनो दङ माने रियेल नङा आरोना लोगोफोर माने शुटिंसो जादों आं ओरैनोसो बुंदों माने रियेल नङा जों हाजोआवहाय शुट लागासिनो दं आरोना ओरैनो आंनिफ्राय नायदो रियेल नङा आरोना लोगोफोर माने शुटसो लादों मानसिफ्रा बिराद कनफिउस जागासिनो दङ आंखौ आर्मि मोनबाय नामा होननानै सोंहरलागासिनो दङ मोनाखै आरोना गासिमोन माने शुटिंसो सोलिगासिनो दङ हाजोसिम थाबायनांगौ मेंनाय बायदि नुवाखै रावखौबो एसे फुदला फुदलि जानानै फै हाजोसिम थाबायनानै दायो ओंखारसिगोन नै एकदम गोजौआव फुरा आरोना मा नाहरदों नोंलाय लागायगासिनो मोखाङाव नै आयौ नोंहा मा लागायाखै देन्जार थाखाय फुजारि बायदि नायलाय मिनिबाबो खाथ्रालै बियो ओइ इधर देखो इधर वाह नुवाखै नै जोंना नै नैबे उग्रपन्थिफोर आरोना नै लागासिनो बिसिनिखौहाय माने शुटिंसो आरोना लोगोफोर शुटिं जागासिनो दङ शुटिं सोलिगासिनो दङ दायो जोङो बरजरायाव दंफैयो दायो गावलायनाय जागासिनो दङ आरोना भुटाननि रेडबुल लोंदों बिथाङा नै दायो हमथा गोलैगोन बोरैबा हनै बोरैबा जाबाय ए गैलालै रेडबुल लोंग्रोसै नै दा गावलायनायाव फुरा एनार्जि मोननायनि एनार्जि सोना लाग्रोसै लोङो Naya Face माबायाव नङा काला मिक्सर एक्टर बाजी कैसा है Naya malah अबे मोख्रा थफसि बायदि नुबायलै नोंना थफसिया मोख्रा थफसि बायदि नुबाय दायो मोखाङाव गासिबो नै दाखोजोब्बाय ओमफ्राय हाग्रायाव थांनोसै गावलायनोसै आरोना नोंना मा पार्टआव मोनलाय गावख्रुबग्रा पुलिसाव आर्मियाव मोनबोदों नामा नोंहा जेरावबो दङ पुलिसबो दङ आर्मिबो दङ हाग्रानि आरोना बिसोरो फैबाय नोंसिना जोब्बाय आदा ना जोबाखै नों थैयाखै दा अमब्रिबसे जाना फैखादों दां जोंना आसलखौ एकदम अरिजिनेल नुखायो नै गुदुंसेयाव ओंखारना फैनाय नुखायो होलायसिगोन गाइस नै दायो एकदमबारे फाल्थाम नायलांबाय थादो बमाबो बेरलाबायसिगोन
Bago, bago, bago! Bago, bago, bago! दायो गावलायखांबाय नै होसोखांबाय दा आदा होनो मोनबाय थैबाय थैजोब्बाय गाज्रिफ्रा होजोब्बाय जों नै बेजों थक दिया सरि आंनि थक दिया दे आं बारा होआलै 30 बार आं बारा होआ 50 बार 50 बार 50 50 सोर होयो फैद' आरो एफ्राव जायो फैद' दे दे मारि दे नोंसोर माबा 50 सिलाय जालै बे लावद्रायो सुंना होगोन ना केमेरा दे Punishment मोनदों सिला डिस्टार्ब जायोलै बोरो माने आंहा आर्मि रलाव मोनदों आरोना आर्मि रलाव मोनदों गाव फुबाय गिदावहाय मिथिसार बाबु मा खबरलै ओंखाम उखैबाय नामा Three up सिम थांनो टाइम गैया आसोला बेखायनो हाग्रा बारियावनो होख्लायबाय डिउटि गैयियावनो स' गाइस दिनै जों नै बरजरायाव साननै जाबाय आरोना बे नैबे बरजरा हाजोआवहाय दिनै जों साननै जाबाय जोंनानि सानथ्रिफ्रा ओमफ्राय नैबे जाबाय आदा सुबिर सिगाङाव दं नै दायो जों हाजो गोजौआव गाखोलांनो नागिरदों आरोना नै जोंना आसोलफ्रा ओरैबो दं नै बे जाबाय हाग्रानि आरोना अरिजिनेल हाग्रा नङा डुप्लिकेट हाग्रानिसो ओमफ्राय जों दायो गोजौआव गाखोलांसै ससे नैबेनो जाबाय बरजरा हाजोनि रायजोफोर बेलाय नै बेहाय लिरनाय दंखायो नै बरजरा गोगोम अन्थाइ दंखायो नै दायो जोंना सुट जाथ'वाखै ओमफ्रायहाय जों दसे बेरायफैदों आरोना नै गोजौआवहाय हाजो गोजौआव नैबे दै बारजुमनाय आरोना लोगोफोर नैबे जाबाय शिब मन्दिर नैबे शिब मन्दिर दङ ओमफ्राय मानसिफ्रा बेजोंनो दुगैयो बाहाय दुगैलाबायो आरोना जोंना नै आसोला फट' लानो थांदों ओमफ्राय जोंना ओरै सोरबा सोरबा बडि फेदेरलागासिनो दङ नै बाइसेप फेदेरगासिनो दङ नै ओरै माने जिम खालामनो टाइम गैथ'वा नालाय शुटिं खालामगासिनो दङ ओमफ्राय हाजोआव फैना अन्थाइफोरखौनो थिखोफैलाबायबाय जोंना होना हो गिदिर गिदिरा थिखो फिसाद्राय जाबाय गोगोम नैबेखौ थिखोनांगौरा नै बिसोरखौ हानाय नङा बेखौ नैलाय ओरै गिदिर दं नै औ जायो बियो हो बडि नुनानै बोखो गासिबो बडि बिल्डार गोजाजोबखा आर्मिफ्रा गासिबो बडि बिल्डारजोब गोगोम जोबखा नै नुबाय बाइसेफ्रा बरिया होबाय नैबेहा सेसनि बेफोरसो आर्मि दा जेबो नङा
Langau. Hotar. आखाइ दोंसे आखाइ दोंसे दे आखाइजोंसो जागोन दे माथो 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 बरिया बरिया मा बेलाय माखाब माखाब दा नैबे हाजोआवहाय लाफैलायबाय नैबे हाजोआव बस जोंना नै बडि बिल्डार गासिबो बडि बिल्डार जोब आर्मिफ्रा रानबाय जों अन्थाइ थिखोना फैखांबावबाय बैयाव गोजौआव लहाखौनो थिखोलाबायथारलायबाय होना हो थिखो फोजोबनांगौ दिनै फोजोबजोबनांगौ जिफोर होजोबनांगौ बिजुदा बिजुदा नोंना मा रलामोनलाय गैया ए फैगोन समाव फ्रि जानाय दे आच्छा जागोन जागोन मानसिमा डिरेक्टर जानाय नङा माथो ए फन फैबाय ना बे खेबग्राना फन फैबाय दे नुखादों बे खेबग्राना फन फैबाय नुखादों हिनजावनि फैथारदों ओमफ्राय हिनजावनिसो मार अखा हाबायनो अखा हासिगोन एसे जोंनाव नोंसोर दा फैनो जिबाय ना दा फैनो जिबाय रेस्ट ओंखाम जासिगोन दा लान्च टाइम दायो नै ओंखाम जागासिनो दङ ओंखाम जानायनि टाइम जाबाय नै जासिगोन गावलायबावसिगोन नै दैयाव बुजियाखै दे एक्सन जिरायहर जिराय एक्सन बांसिनखौ नायहर एक्सन बांसिनखौ नायहर खालि जिराय होमब्लाबो पजिसनावनो बैयो मा मोनलाय मा होनो नैबे पजिसन उन्दुजानानै दं नै हाग्रायाव होलायसिगोन दायो ओइयाव बेगाव बे गोसोमाव प्लास्टिकआव थ' गाइस दायो जोंना दिनै जोबथ'बाय आरोना नै एकदमबारे गावख्रुबखांलायबाय दिनै जोबथ'बायना आदा नों मा नायग्राया मा सानदों जोंखौ इस थैयालै नोंनि सिलाया नै आंनाबो दङ नै आंनाबो दं दायो जोबजोब्बाय आरोना गाइसमोन थांनोसै थ' गाइस दिनैनि भिडिअ'आ बेखिनिमोन आसा खालामो नेनानै थादो भिडिअ'खौ नेनानै थाबाय थाथ'दो आरोना हेभि जाखासिगोन भिडिअ'आथ'